फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलाय आरन आलाय आरन आलाय आरन आलाय आरन आलाय आरन हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ मिनिग्लां क्रिएशन चेनेलाव बरायनाय जाबाय आसलते नैबे दासो नोंथांमोना नायखांनाय भिडिअखौ आं आसलते कभार बानायनो होननानैबो बानायाखैमोन मैया जोङो सासे लोगोजों आंजों भुटानाव बेरायनो थांदोंमोन लोगोफोर ब्लग भिडिअ लानो होननानै बेवहाय थांनायाव ओरैनो माने थाबायग्लांनाय ओरैनो सर्ट भिडिअ लादोंमोन ओमफ्राय दासो आं माने इडिट बानायदोंमोन आरोना आं बेखौ बै भ्लग भिडिअ बोखांबाय मैयानि ओमफ्राय दासो ओरैनो थानायाव ओरैनो इडिट बानायदोंमोन ओमफ्राय मेथाइखौबो बेखौ लानो लायाखैमोन आङो ओमफ्राय ग्रोब मिलायबाय मेथाइयाबो ओमफ्राय ग्रोब मिलायनाय हिसाब होबाय आङो बे मेथाइखौ ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननाङा बिदिनो आङो नोंथांमोना जुदि सापर्ट होबाय थायोबा आं बिदिनो लासैनो बे आंनि बे मिनिग्लां क्रिएशन चेनेलाव बिदिनो मिउजिक भिडिअबो बानायगोन आङो नोंथांमोनाल' आंखौ सापर्ट होबाय था बिदिनो मिउजिक भिडिअ बायदिसिना मिउजिक भिडिअ लाबोबाय थागोन आङो मोजां नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन